Hello लोगोफोर, गुड मर्निं, वेलकाम टू माय यूट्यूब चैनेल। नै लोगोफोर, आङो कुन्दुलि ओंख्रि संनो नागिरदों। कुन्दुलि आरो आलु। दाना सयाबिन भाजा एवहरनोसैलाय आं नै लोगोफोर। मोनबाय नै आंना लोगोफोर ओंख्रि संनाया। कुन्दुलि आलु ओंख्रि संनाया मोनबाय। बेनिफ्राय नै बिथिंजाय सयाबिन एवनायाबो जाबाय, नै मोनबाय, मोनजोब्बाय गासिबो। खुन्थाइ भाजा एवलायबाय आङो नै लोगोफोर। खुन्थाइ भाजा, बेनिफ्राय नै ओंखाम जानबाय बिथिंजाय। दिनैहाय ओंख्रिखौसो संग्रोदों आङो, ओंखामखौ उनावसो संबाय। मोनबाय नै लोगोफोर आंना खुन्थाइ एवनायाबो, खुन्थाइ भाजा एवनाया। ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया। रेडि खुरनानै लाजोब्बाय आङो। सयाबिन भाजि, खुन्थाइ एवनाय, बेनिफ्राय नैबेयो बाथोन मानिमुनि फिसाजों, बेनिफ्राय हाइजें एसे होदेरनानै लगायनानै बाथोन देदों आं बानलुजों। बेनिफ्राय कुन्दुलि ओंख्रि। मिरामिस दिनैनाबो आंना लोगोफोर। मिरामिस ओंख्रि, गोथाव जानोसै मिरामिस। सयाबिन। मानिमुनि बाथोना जि गोथाव जादों। खुन्थाइ एवनाय। सयाबिना नैबे थरसेया जि गिदिरखा नै। रानिया उन्दुबाय जाना। दुगैखांनानै आरामनो उन्दुलांबाय। ओंखाम जानो होन्दोंमोन बेसेरा आंजों। भिडिअ'आव ओंखाम जानोसै मामि होन्दोंमोन। ओमफ्राय उन्दुनो ओंखारनानै उन्दुलांबाय, इयो फुदुबाय आङो। एसे थाबनो दौग्रोखायो नालाय आङो रानिनो। ओंखाम दौखांनानै थुखैबाय, उन्दुनो ओंखारना उन्दुबाय बियो। जा गोथाव बाथोना, बाथोन गोथावसिन मोनदों दिनै। हाइजें एसे होदेरनायखाय मोदोमसो गारदों बाथोना, मानिमुनि फिसा फिसाजों। बोथोरा अखा दोमैलुलु जादों बोथोरा। खोमसि जाजोब्बाय न' सिङा एसे।
अखा हागोन खोमा दिनै बाथोना एकदम गोथाव सयाबिनाबो गोथावथार जादों अखा हानबायानो नै अखा फिसा फिसा हाबोबायानो अखा हाबाय एसेसो अखा हाथारगोन ना हाथाराथाय बारा मोजां माबायाखैबो फिसा फिसा हाग्रोदों जि लामना दोन्दोंमोन आङो सिलायाव ओंखाम जाखांग'बा हामगौ सानदोंमोन अखाया जिखौ थिखांहैग्रोनोसै आं जि थिखांहैग्रोनोसै आङो लोगोफोर ओंखाम जानाया दोनथ'नानै जि बुरजाथार लामना दोन्दों आङो सिलायाव जि थिखांखांना फैबाय लोगोफोर आङो अखा हानायखाय ओंखाम जाफुनायाव जि थिखांलायनानै आख' जाफैफिनबावबाय आं अखा हाना होबायना इनिफ्राय रावबो गैया जोंहा रानि बिफायाबो गैया जिखौ थिखांनानै ओंखाम जाफैफिनबाय एफा गोथाव जाफुनायाव अखा हाना होलाबायो गोथाव सबबो गोथाव जाजोबदों सयाबिन भाजा बिराद गोथाव खुन्थायाबो गोथावानो जादों खिन्थु एसे राद्रायबाय नालाय बारा गोथावथार जायासै आरो एसे गोरलै गोरलै जाबावनांगौमोन होमबाना दैसब जायो खुन्थाया एसे राद्रायबाय बरिया गोथाव
गोथावथार मोनदां मामि मामिया गाबलायबाय मामि फै सना फै इयाव आं माम जादों फै सना मामिया सिखारलायबाय आं लायनोसै आंना दिनै ओंखाम जानायानो सिखारलाय जालाय जाबाय थाबाय र' सना आंनि जिउ आंनि सना लोखि आंनि सना गावदां आंनि सना गावदां दां आंनि सना गावदां दां नोंखौ बामनानै ओंखाम जानांसिगौ आरो आंना सना इथिंसो मोखां जादो इथिंसो जाबाय आं ओंखामखौनो जाखाङाखैमोन नों सिखारबाय नोंबो ओंखाम जानो जाया मामि ओंखाम नों जानायसो सना आंनि जिउ नोंखौ खुंथायखौ लोखि हामोन दे बेङाखैसो आंना सनाया दहाय ओंखाम जानो होन्दोंमोन ना मामि नोङो भिडिअ'आव ना मामि खोनाखै उन्दुनो ओंखारना उन्दुदो मानो जानो आयौ आंनाव हासुला हरजोब्बाय गैलाय सि है र' आंनि दख'नायाव नांबाय नि ओंखाम जानाया सान्ति गैयालै आङो दिनै सिसि होनबावबायसो मामिया लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नै रानिखौ आं एसे बुरखायनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय दाहाय आङो बुरखायखांनानै ओंखाम एसे थानायखौ जानोसै ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनाय गैयाबा आंनि भिडिअ'आव गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै आरो जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच बाय बाय दे बाय बाय होन मामि बेङाखै मामिया जाहाना सनाया